tinio sung salemani ongkha tabuk ang sini deprived returnees movement committee DRM sini kaisa general secretary ani bumu omritriang tinio ang hambaya paro no ani khabai khubai sini kok tripura tei ko srang jati engkai sumui TV jotono ang hambai sini sung thangnai sini deprived returnees movement committee ni ongoi chung thangnai February 6 tarikh sung kaisa West DM bai agio andolon khlaina hinino chung minus khlaika engke suno apru andolon khlairia brang meeting o ringoi chungno minus khaika 9 ta dabi tuye sini dabi ongkha agi chung bolongo jatin bagui samung tangui gobangma bugi jak engke bugi mon pariwo government chungno Bharat Hakotor এবং ত্রিপুরা হাস্তেনি গভর্নমেন্ট রক কুনৈনো চুংনো কাবखा আগিयो नराव निजे नांगमानि चुबाचु जों खायनाय नाव तंकुसङाव फेराव खायलायदि फेराव खायमानि परे जों नरावनो जे नांगमानि सामुं शिक्षा दीक्षा जत नखं परिबार चलायनानै बागै जों रिनाय हिनिनो गासिबो जों महायके ताबो स्वाभाविक जीवनाव चिनि तंकुसङाव किफिल फायलायो जोंबो चिनि परिवार चालावनानै बागै नखंनो हामक्राय बुसाबुति जतनो जों फेमिलि चालावनानै बागैनो जों तंकुसङ किफिल फायलायखा एंके आबनि बागै जों फायमानि परेव कुनो किछु माया एके आगि जे थांनाय बामफाम आमालो किछु मांखा बा 50-60% मांखा सबकराव एंके ताबुक 40% तो मायाखौ दंख ताबुक पर्यन्त न करे हो करे बासा थैबु थैखा थामु थांखा मासे मानियाबो अंखा कतगुला अनेकता चिनि बिपद कलायजाक एंके आगि जे बलंग तमान साइ ताबुक जे गभर्नमेन्ट नि आन्दाराव फायमा अबसे चिनि तैबो बिपद ताबु हामिया केस पाया सिनो जेलो रमुई दिने दिन चबो बा 15 अगस्त निनि इलेक्शन विभिन्न अनुष्ठान हंकाय चिनि बागै वारेन बु सब समय न कोर्ट नि केस समल फायो वारेन फायो हंकाय आबनि तुयनो जों आन्दोलन फायनानि कायसा डिप्राइड कलाय तंनायसा जों जे स्वाभाविक जीवन फायै डिप्राइड कलायखा जों बयनि तलाव कलायखा हिनिनो डिप्राइड रिटर्नेस मुभमेन्ट कमिटि हिनि कायसा जों एग्रीमेन्ट थायखा बा जों आन्दोलन खायनानि हिनि जों गभर्नमेन्ट खायमानि परेवा गभर्नमेन्ट चुना रिंखा रिमान परे 9 ता दाफि बसिनाखा चुना माइनस रिमानि परे फेब्रुवारी 6 तारिख ठीक ओ दिन माइनस रिमानि ताबु अगस्त पर्यन्त ओंखा कोनो खुश खबर करी एके जों ताइसा मिया कि बसु तारिख नमो रिमानि 2 तारिख ताबु जे रिमानि 11 तारिख जों ताइसा अब माइनस नि अनुसारे माइनस न तुये जों ताइसा आन्दोलन खायना नि चिठी रिलायखा एके ताबु हायनि हाय गभर्नमेन्ट ट्राइबल वेलफेयर डाइरेक्टर एडिशनल सेक्रेटारि नि चेम्बार व बा चेम्बारिया और कॉन्फ्रेंस हॉल व जों मीटिंग खायनानि हिने तिनियो दाखोखा एके मीटिंग काबंमानि परेव ताबुक जों मीटिंग फायखा जों प्रेसिडेंट दुर्बल साधन जमातिया आं अमृतियां जनरल सेक्रेटारि एवं चिनि कन्वेनर सपन कुमार जमातिया जों कायथाम मीटिंग उपस्थित उनखा उममानि परे एडिशनल सेक्रेटारि कुसकरिखा मीटिंग से आबो कि बरं मनुष्यनि काम उसी जों हाय थुंमास कलायसियोबो कोनो काहाम खायनानि बागैया नोंगा बं सावो एडिशनल सेक्रेटारि थांखा आबो खमुलुंगो बको राबादपुरनि मीटिंग माथां एंकाय जों साका आबो कोनो कामिया एका जों मीटिंग न मानि मैया नरनो रिंमाखै साबरि रिंमाखै द एडिशनल सेक्रेटारि रिंगो ट्राइबल वेलफेयर डाइरेक्टर एडिशनल सेक्रेटारि ता एके रेंगुइसे बकुरि उंथां एके आबो जोंनो थुंमो कलाया दे जोंनो सुइनि साइ तेबु तलाबो खलायका आबुनि बागै तिनि तेबु जों बिखुब नांखा जों मा जाया आहायबु थैसिनाय जों 17 तारिख जों आन्दोलन काबौखा आन्दोलन जों तंसिनाय आन्दोलन जों मानि मैया रसानानि मानि मैया ता बो जागा आन्दोलन खायनाय जों आन्दोलन खायनाय चम्पकनगर चन्द्र साधु पारा माने ए रूट आसाम आगरतला रूट न जों 24 घंटा लामा गानावो जों जायावैनो आचुगै तंलायनाय तारपरे गभर्नमेन्ट कोनो व्यवस्था खाया हिंकाय जों परेखाय जों लामा न काससिनाय डाइरेक्ट न 24 घंटा 25 तारिख काससिनाय 25 तारिख काससिनाय आमाकि माने 24 या 17 तारिख आचुगनायता 17 तारिख 4 तानि सिमि शुरू केनाय सारिनि 4 तानि सिमिनो आरम्भ खायसिनायता जे तारपरे 4 तानि सिमियो 24 घंटा
আচুগুই তো 18 তারিখ ni চাইটা ni অবধি যারা নাসিং তো নাই 17 তারিখ ni চাইটা অবধি ইনকে 18 তারিখ ni চাইটা আসুক জরা গভর্নমেন্ট নাইসিং সিনাইতা আসলে মানে প্রবলেম তাম থাকা তোমার ইনকাই অব নাইসিংই যদি গভর্নমেন্ট ব্যবস্থা নাই ইনকাই जों आफ्रु डाइरेक्ट न लामो आचुगै जों थैखो थैसिदो चिनि ताबु अरब फायबो जों तंकसाव फायबो थैमा दंगो आगिबो थैमा न जों थैमा जागा जों थांसिनाय चिनि थैनान बागै जों किरिया सुरु जों मैया बुकुंबारा मां आमते हाय मासे अंसु ताबु चिनि त्रिपुरा राज्य ए बुकुंबारा रबो जतसे आमते हाय एका जों तै बुलाइखा जे उन नय दफा दाबि तुये आगियो जे माइनस माय माने ओ माइनस नि अनुसारे ओंखाय आगे जे माइनस उमफ्रुगो जोंनो साका नराव 15 दिन बिसिङो जोंनो लिस्ट रिफाइदि जत नांमानि ओंखाय जों लिस्ट रिखा लिस्ट रिमो तो केन्टु ताबु पुटा फायो न ट्राइबल वेलफेयर नि होइते न पुटा फायो आरडी डिपार्टमेंट अनुमेनाल रुरल डेभलपमेंट तारपरे एग्रीकालचार पाठकनो बुफ्रु रांरि न रिया ओंखाय जों साका जे चिनि पुटा फायो पाठमानि रां तारातारि जोंनो रिनानि ओंथुं बा रिया जोंनो नौ तिनी रिमैया फना रिमैया हिमबरो जों दे दिनाय 2 मासनि परेव 2 मासनि परेव हिंसा जोंनो अब जे पुटा फायमानि तारातारि जोंनो चिनि मान फायनो नराव रिनानि उथु हिनो जों सामासे आबो तो जों दे रिमैया हिसाब गभर्नमेन्ट आबो तो ऑफिशियल नि सामु रां पैसानि बेपार जों दे रिमैया हिंका आगिबो मोहाय उङै दे रिमैया सुनु माइनु सिमिरियो जों बुफु माने आबो तो साइमिया एका ताबुक पर्यन्त 6-7 मास चलि थांखा उनो खुश खबर करिखा एका ताबुक बिस कांगो मो हाय उंफियोनाय हाय यादबा ताबुक डेट चिरिमे एका मो हाय उंफियोनाय एका जों साका तिका चन्द्राव डेट रिमे एका आबो जों माने फियो एका तिनिनि जे मीटिंग उंखा अरो आलोचनानि माध्यमे कागज पत्र जे सालायमानि सालायै बा अबनो जों एत तारिखनि बिसिङो नराव रिमे एफनो बा 2-3 मासनि बिसिङो मनो रिनाय हिनै अरो गो सिलायखा हिनै बा जेकुनो एकजन अथच अनरेबल मिनिस्टार बनमाया हिंकाय मिनिस्टार उपस्थित नि सयमाया हिंकाय प्रिन्सिपल सेक्रेटारि अथच चीफ सेक्रेटारि नि सयखनो कायसा माइनुसरि दिनि जों साका आबो बुगसिया किन्तु उ माइनुस मान खांखाय जों बिभिन्न धरने खायमानो प्रिन्सिपल सेक्रेटारि नि सय मान खांखाय आबो अनेकता काहामको आबो बुगसिया एखाय तिनि मा जों मा सय हाय र आगरतलाव सुइ बेराय दंमा हायखो जों मा फायलायसियो आबोनि बागै जों ताबु बुखा दुखा नांखा चिनि जे आन्दोलन खायनान बागै जों प्रस्तुत खायो आबोनो जों खायनो थांसिनाय 17 तारिख सिमि आराम्भ खायनो थांसिनाय जों ते आन्दोलन चिनि प्रत्याहार खायमैया